যতন হামবাই ओमफ्राय তিনি মূল উদ্দেশ্য অংখা সাফ সুতরা তংলা হাंखाय समाजबो बनो सोलोंनाय एवं चिनि पारिपार्श्विकबो साफ सुथरा तंनाय ओंखाय साफ सुथरा माने तो जतनो साफ सुथरा निजेनि चरित्रबो साफ सुथरा एरियाबो साफ सुथरा एवं चिनि थिनां रक जारा भबिष्यतआव फायनाय रक बरबो जों साफ सुथरा नुगै जोंनो सोलोंनाय आबनि बांनो जों अरो तिनि साफ सुथरा खायगो जों अरो मूल उद्योग तांखा CCS कोऑर्डिनेशन क्लब ऑफ सोसाइटी वेस्टार्न पार्ट माने वेस्टार्न खोवाई अबनि जों रामचंद्रगढ़ कन्स्टिट्यूएंसी बाय खबजा जों अरो मोटामुटी ताक जरातै प्राय 49 टा मतो रेजिस्टार्ड नन रेजिस्टार्ड क्लब माखा आपनो तै जों अरो कोऑर्डिनेशन क्लब ऑफ सोसाइटी खायखा खोवाई वेस्टार्न पार्ट आपनि उद्योगे न जों तिनि अरो आमपुरा हाती ओ तिनि 31 अगस्त साफ सुथरा खायनेन है पांजलायगो एवं तिनि मुटुंखा एंटी ड्रग एंटी सोशल एक्टिविटीज ओंखाय अपलिफ्टमेंट ऑफ तिनि इकोनॉमिक कंडीशन आपरनो जों बाहाके आगरैलांमानो एवं एंटी ड्रग्स माने तो तिनि ट्राय रक जे केफेक माने रक बाय गदालै दंमानि एवं केफेक माने नि लगे लगे चरम पर्यायाव सकजाक जेटाबो इंजेक्शन रक चलरे जमानि आबो थेके HIV टीबी अनेक सरगलाय दंखा दुर्भाग्य तिनि तिप्रासासि आबो ओ गोबां मानदाक दंहै जों खानागौ जे जागाव संख्या जों कम किन्तु हायरे आरो जागाव HIV पॉजिटिव रक समाजा लाखै जोंसि संख्या गोबां दंखा रखै खानागौ ओंखाय आबोतिरनो खानागैनो जों जारा अर हाबा पाइजाक तिनि समाजनि बरक दंनाय रक अख्रा चाक्रा रक बरनो तैनो जों कायसा सोसाइटी खायका आबो कोऑर्डिनेशन ऑफ क्लब सोसाइटी आबो मोटामुटी जों अर आमसाइनि रेजिस्टार्ड नन रेजिस्टार्ड प्राय क्लब न जों मांखा आबोनि बागनो जों खेला रकनि तैयै बाहाकै जों ओ अबनो प्रोग्राम न तिसागै अवेयरनेस खायगै जराय रक न ओ केफे माने थेके दिखाई तो माने बन प्रोसेस खाय तो अब जों पांजलायमानि मोटामुटी अंखा प्राय 2022 नि सेसनि तिनि नोंसोर पांजलायमानि ओंखाय ताबु जरातै जों आमसायाव गुरिगै अनेक जगह प्रोग्राम खायलेखा एवं गत बछराव खायतो जों एटा मेमोरियल बो खायपेखा ओंखाय 5 जुनाव जों खेला रक खायलेखा रायरनो तैयै क्रिकेट रबो खायलेखा ओंखाय ताव बोसगांबो तेबो टूर्नामेंट दंगो आबरनो तैयै जों रायरनो जतन अरसिनि बिसिङाव गदाल रगै ओंखाय समाजनि हिनां क्राक होननानै बाङै बरनो तैयै जों प्रसेस खायदों बलाय बलाय हामबाय आपने संग मेरी न चिन्मो आमपुरा बाजार हाती गाय आंलाय सिगां जे सानाय जोंनि CCS क्लाबनि न एग्जिक्यूटिव बदस्थ पैसा अंक ये सायखना रेखा चिन्मो आमपुरा बाजार हाती आं ततको सायमामानि चिन्मो खोवाई पश्चिम पारनि बिसिङाव जतनि गोजाम बाजार 1922 27 सालाव अ बाजार मुख ओ बाजार चेंजा गोता ओंखाय ताबुक तो 2024 तार माने 100 बछर लाइसे तंखा एके ओ जों ताबुक परिवर्तन नुगो चिनरो तागे सिता पूरा ता 9टा बरिफां दङ 9टा 8टा बरिफां दङ पूरा बरिफां ओ बाजार एके जजाय आसु तंगलिया जों ओ बाजार नुगमानि जों सराय सराय फुरु उमते वा कुन राथारि फालजारो बांलानि आ फायो कासिं 1 টাকা 50 পয়সা কেজি রক 1.5 টাকা কেজি রক 2 টাকা কেজি রক 8 টাকা মাছ हा मारना गोथैयिंगा से थांगो आप इंटरनेट चेनि बाजार ताबो बहुत डेभलप अंगा आं तो डेभलप नहीं न ओंखाय बाजार अंगाय एकटा हाटी अंगाय आं वानसक नेमनि चेनि एकटा थांमनि लामामो चेनि एलाकाओ तुमंग अपते हाती कतर कतर करिखाय
যারা নাকি ফান্তক সেসা ফালনা ফেনাই বহু রামচন্দ্র কথা ফাল মানো বা বাংলা চিনেরমা ফালনাই সামছতা ফুই ফালনাই চিনেরমা ফালনাই নগর गिस्टिके फालनाय अरमा फालनाय ओंखाय आबैनो आं ओ बाजार कमिटि बा एलाकायाव तंनाय फालना फायनाय पायना फायनाय बरक एके अपरे किन्तु उतुप्रुतुभावे जड़ित पायनाय करिके फालनाय बेकार पायनाय दङ फालनाय करिके बेकार बुट साइड दङ नंनाय एकाय चिन्म सुनतिनि एक्टिविटीज खायमाखाय जिनि जोंनि पेलांगो कोनो डिसिप्लिन करै जों शुधु एकटा बाजार चिन्म सिसिएस बाय ओ उद्योग बाय जों खाया जेमन बर मैदान खायजाका बायजाल खायजाका सनकला हाती खायजाका एं रतनपुर खायजाका पद्मबिल खायजाका ते बसागांगो तेबो चिनि थानि दङ खायनाय ओ बाय जों साबसुतरांखौ तो आं लागे ओ सार तो साइं खादेका चिनि एक्टिविटीज बसानेका साइकनाका is anti drugs जों अनेक अनेक नुगो जों ताबुक आबो बाजार बिसिङाव चिनि एलकोहल किसा सेलिं दङ आबो नकल बेलाय नेथगिया बाजार बिसिङ अनेक अनेक चिनि बाजार हाथि होता काबो तो साया ओंखाय जे बाजार कमिटि दंनाय जे बाजार कमिटि दंनानै आं चिनि सिसिएस क्लाब থেকে কয়मुं नारनाय बाजाराव शांति शृंखला बजाय तंखाय डिसिप्लिन तंखाय ओ बाजार डेभलप होनाय चिनि एलाका डेभलप होनाय एकाय अबन्तयै जों सारिगो चिनि कैसा और कक सालिमुं पाननांनाय सारिक तिनटाव एकाय जत जे चिनि एलाकानि जे जुबक जुबती बुरिचिक बुरा पायनाय फालनाय आं जतन चिनि सिसिएस क्लाब থেকে कबक मोनांनाय चिनि ओ पान्दाव मानजांगो आनी सिनेमा प्रदीप कुमार देव बर्मा आं अरो ते कैसा कक कबना मसुगु आनी ताबुक साइ थांमोनसै आनी सुखांसार साखा जे तिनि अवेयरनेस कैम्प जेटा जों साफ सुथरा खायमानि आबनो तयै सारियो तेवैसा जों प्रोग्राम खायनाय तिनटाव ओंखाय आरो जागा अरा आमसायनि जत बररक फालनाय पायनाय बाजाराव फायनाय जत नफाय मा फायनायखौ जों गदालथों ओंखाय जों आफ्रोनो किसा फकास खायनाय एन्टि ड्राग एन्टि ससियेल एक्टिविटीज ओंखाय बाहाकै चिनि इकनमिक रगनो माने मैथाय खायफानो फिसारि खायफानो बेबसा खायफानो बाहाकै चिनि समाजनो जों बोसोङाव आबोलांनाय आबनो जों बेवैसा सिलायनायनि सालायनि चायतलायनाय आबो प्रग्राम तिनटावनाय जतन आबो कबक मुं आं रगो जत फाइबे जादि आनी सिनेमुंखा सिसिएस नि कोऑर्डिनेशन ऑफ क्लब सोसाइटी नि आं प्रेसिडेंट आनी बुमुं इंद्रहरि जमातिया।